माने जोंनि न'आवहाय गाजिसे खुंगाथि खेराइ जादों नायदो नाय फुरा लाहार फाहार आलासिफोरबो दंफैयोसै गोबांनो माने बिसोरो जिरायदों नै माने रेस्ट लाबाय बिसोरो दाहाय मोसासिगोन नै लाइभ मोसाग्राफ्रा मेरलाथार लाइभ माने नैबे खाम दामग्राफोर बे खाम दामग्राफोरा जाहैबाय दा जानानै दुगैनानै माने माबासिगोन आरो दामसिगोन बिसोरो जुरिसिगोन नै बेलाय नै बिसोरो गाहाय फुजारि बिसोरो गाहाय फुजारि नै बिसोरो उलुबारिनि गाहाय गुरु बियो बेलाय बेयो इउटुबार खुलिबाय खोन्थाना एसे रायलायदो लाइभ थांगासिनो लाइभ थांगासिनो फुरा नुबाय मानसिफ्रा बेखौ औ माने लाइभआव दिनै फार्स्ट जाहैबाय लाइभ प्रग्रामावहाय माने फार्स्ट फैनाय जादों आरो दे सोरबाफोर लाइभआव दङब्ला माबादो रायलायनोसै गोबाव सम जाबाय माने आं माने थाजा भिडिअखौबो आपल'ड खालामनाय जायाखैमोन माने दा जोंनि बर'नि जेनाखि हारिनि धोरोमारि हारिमु बेफोरखौ माने फोथांनानै जुदि लाखिनांगौब्ला मथथे खेराइनि बहुद दरखार जायो सोरबाफोर लाइभआव दङब्ला दे रायलायदो কোনোবা যদি লাইভত আছে খবতে মোৰ ঘৰত আজি মানে মই 11তম মানে খেৰাই উৎসৱ মানে কৰিবলৈ মানে প্ৰায় হাজু অলপ পিছতে আমি আৰম্ভ কৰিম আৰু কেইটামান প্ৰগ্ৰাম মই আৰু লাইভত দিম আপোনালোকে চাই যাব माने आलासिफोर दं नै बेयो बङाइनि बाजै खाथियावनो जिरायदों माने भक्त जाहैबाय जोङो बिमा गुरुनि खेराइयाव बाहागो लानो फैदों आरो गथ'फोरनि मोजां गाज्रि साख्रि बाख्रिनि थाखाय एसे बोर बिनो आर'ज लानो फैदों आरो जोङो माने बाथौ जोंनिया माने 18 खुन्थिया बाथौ जायो बावहाय माने बोलि बोदान गैया जाहैबाय भाई बिबार बिलाइनिनो माने बेनि गेजेरजों मोनसे धोरोम रैखाथिनि गेजेरजों न'खर फोसाबनायबो जायो माने गथ' गथाय बेफोरनि माने फरायनाय आखल गियान दानायावबो गोबां हेल्प खालामो आंना बन्द खालामदों दसे थाना Anybody on live please start with me आं माखासे सिनखौ देखायनोसै माखासे आलासिफोर ओंखाम जादों नै बिसोरबो नैबे आंनि मन्दिर जाहैबाय नायदो बिसोरमोनाबो जाहैबाय माने 2012 नि 27 फेब्रुवारि आङो अपेनिं खालामदों आरो दिनैसिम मथथे 11th खेराइ जाहैबाय आरो मथथे खालामगासिनो दं रायजो राजानि सापर्ट भक्तफोरनि सापर्ट माने भगबाननि आशीर्बाद नै बिसोरबो लकेलनि निजोब बे खोन्था बबेनि बुथुवाबारिनि भक्तना भक्त खोन्थादोब्रा एक नং साइटिनगुरि नैबेथ' आंनि बायदेव मुङा थनायसि बसुमतारी नैबे नवापारानि अ नोंबो फैयो आं दासो दहाय नुनाय मोनदों नै गोबां नवापारानि मंगलियान एरियानि फैदों बिसोर भक्त फिसागोजा माने गाजा गोमजा दिनै हरसे खेरायनाय जासिगोन आरो आं दा लाइभ होगोन माखासे आइडियाखौ नै जोंना मास्टार बाबुआ सोरबा सिनायगोन लकेलनिया नायग्राफ्रा लकेल जों बे माने जायगानिनो बोसोरफ्रामबो जोंहा बे गुरुनाव जों फैयो बे मन्दिराव बे खेराइ होननानै बुङोब्लाथ' आरो बयबो मिथियो जों बेनिखायनो जोंबो गाजा गोमजायै बेयाव फैनानै हरसे जोंनि फोरबोखौ जों माने फालिजोबो आरो फालिनोसै दे नैबेबो बायदेव सिनायगोन बेखौबो बायदेवसो बेबो मानो सिनाया जानो बिदिनि अनसायफुरिनि बेहायनिनो भक्त मोजां मोनदोंना मोजां दे जों बिदिनो खुंबाय थानो हाथों आरो ना र' आं दा माबा होनसै
ओंखाम जानायखौ देखायनोसै नोंसिनो नायलांबाय था दे एसे कमेन्ट हो सोरबाफोर लाइनाव दङब्ला नै ओंखाम जाबाय माबादि जादों ओंखामफ्रालाय मोजां ना मिरामिस गोथावथार बिसोर बांगाल दबानि बिसोरो काजलगाव बांगाल दबानि गोथावानो जुरगैया मिरामिसबाबो गोथावथार लकेलनि नायग्राफ्रा मोजां ना संनायफ्रा थिग जादों दा औ दे बिसोरो एलाय जाबाय आलासिफ्रा नै बिसोरो माबानि सुबाइजार थांलाबारिनि बिसोरो भक्त ओमफ्राय जाबाय नैबे बायदेवलै बासुगावनि गोथावथार ना नंगौना बायदेव औ नोंखौ सिनायगोन सोर नै जोंना डाइनिं माबाया कर्नारा संगासिनो दं सिखावफ्रा नै बिसोर जाहैबाय माबा खामपार्टि बिसोरो बिथांमोना मोजां ना जानायफ्रा देलै जाब जुब रायजोनि संनाय माथो नांगौमोन खामानि बिराद गोथौखा ए ना ओंखाम नांबावगोन नामा एसे नांला दे नै बियो माने भुटि आसाम जोंनि भक्त जाखांबाय ना आदा दे माने बेयो आंनि न' जाहैबाय मोनाथ' आं लाइभखौ होफेराखैमोन दिनै प्रथम होनाय जाहैबाय आरो माने खेराइनि फोरबो हिसाबै नै बियो बिबोनाय मेन्देला लाइभ प्रग्राम माने बुंनो थाङोब्ला बर'नि जेनाखि खेराइ जेखिजाया माने धोरोमनि बेलायावहाय माने हिन्जावफ्रा बांसिन आग भाग लायो आरो खार'ना बेनो माने हिन्जावफ्रा धोरोम निथि गासिबोखौ माने माबानाय जायो आरो भाग लानाय जायो धोरोमनि गियान माखासे न'खर फोसाबनाय गासिबो हिन्जावफोरनियावनो थाजोबनाय जायो आरो ओंखायनो दा मथथे समाजावहाय जों हिन्जावफोरनि सायावल' हगारनाङा हौवाफ्राबो जों जेखि जाया धोरोम ब्रह्मआनो होन खेराइआनो होन गासिबो माने हौवाफ्राबो एसे आग भाग लानांगौ आरोखि खारन बेयो मोनसे समाज जाहैबाय नालाय समाज दानायाव माने गासिबो हिन्जावफोरल'जों जाया हौवा हिन्जाव ज' जानांगौ होमब्लासो गोग्गोम जायो आरो औ नै जोंना बेवाइया माबा नायदोंलै कार्टुनसो नायदों औ नै जोंना मावथि माने 8 मिनिट जाबाय जायखिया आं दा प्रग्रामखौ खोन्थानोसै नोंसोरो नाय सोरबाफोर जुदि फैयाखै नायनो गोसो खेराइनि सोमोन्दै एसे मिन्थिनो गोसो सोंनो हागोन माने बेयो फार्स्ट लाइभ जाहैबायथ' दा माने आयदाफोरखौ आं लाइभ खालामनाय जागोन आरो धन्यबाद नों मबाइलाव थाबाय थाना थाबाय था एखमबा बिदि नेबाय थाथ'नो हाया 9टा जाबाय ना साराय 8टा